खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड सिल्क पार्कआव सि दाग्राफोरनो अनसुंथाइ राननाय जादों। मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबायसा बर'आ क'क्राझारनि आदाबारियाव खुंजानाय मोनसे जर'खा फोरबोआव मुलाम्फा मोनग्रा सि दाग्राफोरनो अनसुंथाइ रांनि चेक राननानै होयो। बे हाबाफारिखौ सेरिकालचार बिफान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ जायगायारि सि दाग्राफोरखौ हेफाजाब होनो आरो जौगाहोनो थाखाय खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै इएम श्री दावबायसा बर'आ आखाइ इसान दारिमिनखौ जौगाहोनाय आरो सि दाग्राफोरखौ राङारि हेफाजाबनि गेजेरजों गोहो होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बिथाङा दोरोङारि सि दानाय सेक्टरखौ गोख्रों खालामनो थाखाय बिटिसि सोरखारनि रादाय होनायखौ नोजोर होयो, जाय ओनसोलनि रांखान्थियाव गोनांथार बिफाव लायो। मुलाम्फा मोनग्राफोरा मददनि थाखाय साबायखर बावदोंमोन आरो मिजिं थिदोंमोन दि बे हेफाजाबा बिथांमोनखौ गावसोरनि सि दानाय हाबाफोरखौ बांहोनायाव मदद होगोन। बे हाबाफारियाव सेरिकालचार बिफाननि मावख'गिरिफोर, जायगानि सि दाग्राफोर आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ सिएम प्रमद बर'आ काजलगावआव मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवबाय। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम श्री प्रमद बर'आ चिरांनि काजलगावआव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवना होयो। गोदानै लुजानाय अडिट'रियामआ मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखांथियाव बावनाय आरो बेनि थांखिया ओनसोलाव हारिमुआरि आरो समाजारि नांथाबनायफोरखौ जौगाहोनाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सिएम प्रमद बर'आ ओनसोलारि महरगिरिफोरनि थाखाय गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे जिउगोनां प्लेटफर्म महरै अडिट'रियामनि गोनांथिखौ नोजोर होयो। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बेफोरबायदि हाबाफारिफोरा आरिमु, हारिमु आरो समाजारि रायज्लायनायनि गेजेरजों हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ गोख्रों खालामनायाव मदद होगोन। बे हाबाफारियाव मानगोनां सुबुंफोर, जायगानि महरगिरिफोर आरो सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन, जायफोरा गोदान सुबिदानि थाखाय बाख्नायदोंमोन। अडिट'रियामआ हारिमुआरि हाबाफारिफोर, समाजारि जथुमफोर आरो आरिमुआरि दिन्थिफुंनायफोरनि थाखाय मोनसे गाहाय मिरु जानायनि मिजिं थिजादों, जाय ओनसोलाव सोरजिलु आरो हेफाजाबखौ बांहोगोन। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ कारागावआव 18 किल'ग्रामनिबो बांसिन आफिं जब्द, सासेखौ हमदों। आसाम पुलिसआ 23 फेब्रुआरि खालि कटखाथि पुलिस थानानि सिङाव थानाय कारागाव नाका पइन्टआव मोनसे अपारेशननि समाव 18.108 किल'ग्राम आफिं जब्द खालामदोंमोन। बे बेसादखौ गंसे होबथाजानाय गारिनिफ्राय बोखांनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खानाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया पुलिस हान्जाखौ बिसोरनि सांग्रांथि आरो गोख्रै राहा लानायनि थाखाय बाख्नायदों। ब्रैथि खौराङाव दङ लोगोनि हाबानिफ्राय गोमानायनि साननैसो उनाव सेंग्रानि गोथै देहा मोन्दों, पुलिसआ सानै सन्देह'खौ हमदों। सासे लाइमोन जाय सासे लोगोनि हाबायाव बाहागो लाखांनायनि उनाव सानबानिफ्राय गोमानानै दंमोन, बिखौ गाज्रि आरो सि गैयै अबस्थायाव गोथै देहा मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव गोबां सोमोनांनाय आरो जेंना सोमजिहोदों। रुंसारि जानाय सुबुंनि सिनायथिखौ बदरपुरनि आलेकर गुलनि सलिम उद्दीन होनना मिथिनाय जादों, जाय 18 फेब्रुआरियाव मोनसे हाबायाव थांदोंमोन, नाथाय माब्लाबाबो न'आव फैफिनाखैमोन। जेब्ला बिथांनि नखरा बिथांजों सोमोन्दो लाखिनायाव फेलें जायो, अब्ला बिथांमोनहा बदरपुर पुलिस थानायाव गोमानाय सुबुंनि फोरमायथि होयो। 5थि सानाव बिबानगिरिफोरा श्रीभूमि जिल्लानि बगरगुल ओनसोलाव मोनसे हाजोनि साखाथियाव मोनसे गोथै सह'नि खौरां मोनदोंमोन। जायगायाव सौहैनायनि उनाव पुलिसआ सलिम उद्दीननि गोथै सह'खौ बोखांनो हायो, जायजों गाज्रि गेलेनायनि सन्देह सोमजियो। गिबि नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ सानै सुबुं जाकिर हुसेन आरो असद उद्दीनखौ हमदोंमोन, सानैबो थैनाय गामिनिनो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ 1.22 लाख कौटि रां थिसननायखौ गनायथि होदों, गोदान बिथायारि सान जथाय मावथांखिफोरखौ थुलुंगा होदों।
आसाम केबिनेटआ गासै रायजोआव बिथायारि सानज'थाय, सावस्रि जोथोन आरो दारिमिनारि जौगानायखौ बांहोनायनि थांखिजों गोबां गाहाय थिरांथाफोरखौ गनायथि होदों। फै जों गाहाय बाथ्राफोरखौ नोजोर होनि। रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय मोनसे गिदिर नारसिननायाव आसाम सोरखारा फैगौ एडभान्टेज आसाम एसेम्बलि जथुम्मानि समाव सागान होनो थाखाय 1,22,000 कौटि रांनि MOUफोरखौ गनायथि होदों। बे रां थिसननायफोरा गोदान साख्रि सोरजिगोन आरो रायजोनि रांखान्थिखौ जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। नोगोरारि ट्रेफिकनि होंगो दोंगोखौ खम खालामनो थाखाय केबिनेटआ डिब्रुगड़ सोहोरनि आमलापट्टी जंक्शनाव मोनसे गोदान फ्लाइअभार लुनो गनायथि होदों। बेजों लोगोसे फिसा नोगोरफोराव नोगोरारि जौगाखां मावथांखिफोरनि थाखाय 55.45 कौटि रां राननाय जादों। सावस्रि सिबिथाइ सेक्टराबो डायनामिक एसियर्ड केरियार प्रग्रेसन स्किम 2025 नि गनायथिनिफ्राय मुलाम्फा लानो थांगासिनो दं। बे बिथांखिया रायजोनि मेडिकेल कलेजफोराव खामानि मावनाय डाक्टारफोरखौ लाखिनाय आरो हेफाजाब होनायाव मदद होगोन। सि-जोम आरो गाननाय-जोमनाय खान्थि आसाम 2025 नि गनायथिजों सि-जोम दारिमिना जौगादोंमोन। बे खान्थिनि थांखिया रां थिसननायफोरखौ गोसो बोनो आरो गोथां मुवा आरो रोंग'थि गोनां मावसाफोरनो साबसिन खाबु होनाय। जोबनायाव, बाय'टेक्न'ल'जि सेक्टरा रायजोनि बाय'-E3 पलिसिजों गोरोबनानै बिजिरसंनाय, दारिमिन जौगानाय आरो फालांगियारि थुलुंगा होनो थाखाय खान्थियारि सोलायनाय नुनो मोनदों। बेफोर गाहाय थिरांथाफोरजों आसामआ गोबां बिथिङाव मख'जाथाव दावगानो थियारि जाबाय। 6थि खौरांआव दङ गुवाहाटीआव एडभान्टेज आसाम 2.0 सावरायमेलनि थाखाय ट्राफिक रेगुलेसन फोसावदों। एडभान्टेज आसाम 2.0 समिटनि समाव मोजाङै थांलाय-फैलाय खालामनो थाखाय गुवाहाटी पुलिसआ 24, 25 आरो 26 फेब्रुआरिनि थाखाय जर'खा ट्राफिक रेगुलेसन फोसावदों। बे हाबाफारिखौ सर'साजाय स्पर्ट्स कमप्लेक्स आरो खानापारा भेटेरिनारि फिल्डआव खुंनाय जागोन। ट्राफिक नेमफोरनि थांखिया एम्बुलेन्स आरो अर खोमोरग्रा गारिफोर बायदि हरखाब गारिफोरनि थाखाय जेबो हेंथा गैयै लामाखौ रोखा खालामनायजों लोगोसे गथ'फोर, फरायसाफोर, बैसो जानाय, नोगोरारिफोर आरो गुबुन गुबुन रोंग'थि गोनां सुबुंफोरनि थांलाय-फैलायखौ गोरलै खालामनाय। सर'साजाय स्पर्ट्स कमप्लेक्सआव झुमुर बिन'दिनि आयदानि थाखाय गल्फ गारिनि पास गोनां नायगिरिफोरा गेट नं 1B जों हाबनांगोन आरो इनड'र स्टेडियामनि खाथियाव पार्क खालामनांगोन। ड्रप-अफ पास गोनांफोराबो गेट नं 1B बाहायगोन नाथाय दावबायारिफोरखौ दोननायनि उनाव ओंखारलांनांगोन। बिबानगिरिफोरा होंगो दोंगोखौ होबथानो थाखाय थि हाबग्रा लामा आरो पार्किं जनफोरखौ थि खालामदों। रायजो-राजाफोरखौ बोसोनखान्थिफोरखौ मानिनो आरो ट्रेफिक मावथिफोरजों हेफाजाब होनो खावलायनाय जायो। ट्रेफिक नेमफोरनि आबुं जथायनि थाखाय अफिसियेल लिंकआव नायनो हागोन। 7थि खौरांआव दङ गुवाहाटीआव थगायनाय आरो खावनायनि थाखाय नंखाय बाबाखौ हमदों, खावनाय सना बोखांदों। गुवाहाटी पुलिसआ पान्जाबारि ओनसोलाव सासे आइजोखौ थगायनाय आरो बिनि सना गहेनाफोरखौ खावनायनि दायाव बाबा होनना सासे सुबुंखौ खादों। 37 बोसोर बैसोनि लालु मान्था मुंनि दायनिगिरिखौ सातगाव पुलिसआ नायबिजिरनायनि उनाव गलाघाट पुलिसनि हेफाजाबाव हमदोंमोन। खौरांनि बायदिब्ला, पान्जाबारिनि कैलासनगरनि थागिरि पुष्पा दासआ 23 अक्ट'बर 2024 खालि एफआइआर होदोंमोन। बिथांजोआ बुंदोंमोन दि मान्थाया 19 अक्ट'बराव मोनसे मोजां शगुन फुजा खालामनायनि मुङाव बिथांनि न'आव थांदोंमोन, नाथाय गावनि सनानि गहेनाफोरखौ लानानै खारखोमादोंमोन। पुलिसआ कल रेकर्डनि गेजेरजों दायनिगिरिखौ ट्रेक खालामो आरो बिथांखौ खायो। सोंनाय फिननायाव मान्थाया पुलिसखौ लंकायाव गावनि न'सिम दैदेनदोंमोन, जेराव मावख'गिरिफोरा आस्थाम, खुन्दुं, चेन आरो खेराफोरजों लोगोसे सनानि गहेनाफोर बोखांनो हादों। बिबानगिरिफोरा नोगोद 50,000 रां, गंसे स्टिल टिफिन बक्स आरो मोनसे पाउचबो जब्द खालामदोंमोन। पुलिसआ थगायनायजों लोब्बा थानाय जायखिजाया गुबुन सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।